हिन्जावफ्रा गोदो संसार जाजेननायनिफ्राय दिनैसिम ओरैबायदि उदांस्रि बे उदांस्रिखौ लानानै जोङो नै गोनोखो मुगायावबो बर' हिन्जावफ्रा दिनै बाहायनो रोंबाङाखै माबोरै उदांस्रि नोंथांमोना मोनथिब्लाबो हमदांनो हायाखै होननो हागौ जोंहा प्रत्येक न'खरावनो गोदोनिफ्राय अमा दाउ मोसौ फिसिनाय दोङो हिन्जावफ्राबो हौवानि सिगाङाव बुङो नैबे दाउआ आंनि फागो दै नैबे अमाया आंनि फागो खिन्थु मोजां गोसोनि हौवाया रावखौबो बाथा होआ लानो होयो लानानै दाउ अमा फिसिनानै फाननानै हि जोम दानानै लायो माने उदांस्रिखौ बिसोरनो फ्रि होदों दाखालि सासे स्कलार हायदोंमोन आंनाव हाबफैदोंमोन बिथाङा मोनसे थेसिस लिरदों बर'फोरनि हिन्जावफोरनालायनो हौवाफोरनिफ्राय बिराद उदां नंगौना माबायदि उदां बेखौ नोंथाङा एसे बुंनो हागोन नामा होननानै बुंदोंमोन अब्ला आं बुंदोंमोन उदां होननानै जों बुंबाय जादों गावनि दाउ बाहागो लानो हायो गावनि अमा बाहागो लानो हायो गावनि मोसौ बाहागो लानो हायो गावनि बोरमा बाहागो लानो हायो बाहागो लानानै देरबा लावबा बेखौ फाननानै सासे हिन्जावा गाव लानो हायो हौवानि हामाय न' होनानै बा होआलासिनोबो लानो हायो बेबायदि फ्रिदम बर' जाथिनावसो दोङो मुस्लिमफोरनियाव थां इस्लामाव थां नोंसोरो इस्लामफोरनि हिन्जावफ्रा बुंनो थाङोब्ला मासे मासे हारायाव लाखिजानाय मोसौ फारा बायदि हौवाफोरनि गुबुन गुबुन जन'गोष्ठीयाव थां जोंनि न'सेसेयाव थानायावनो थां बोसोराव खेबसेबो हाथाय नुयै हारसाफोरनि हिन्जावफोर दाबो दङ 5 बोसोरजों खेबसे उदालगुरियाव थांफेरग्रा दङ माने स्वाधीनतायानो गैया उदांस्रियानो गैया खिन्थु बर'फ्रा गोबां उदांस्रि दङ आरो बे उदांस्रि थानाय हिसाबै दिनै मुस्लिम जातिफ्रा 3 तालाक ना खेबथाम बुंबानो हिन्जावखौ गारनो हायो हौवाफ्रा बेबायदि आयेन कुरानाव दङ मुसलमानफोरनि गोथार बिजाब कुरानाव दङ अब्ला बे दिनै साइन्सनि जुगाव बे तालाक मोनथाम बुंनायखौनो जों मानिना लागोन ना सासे आइजो हिसाबै रावबो लाया बेनिखायनो दिनै इन्डियानि मुस्लिम माखासे संगठननि हिन्जावफ्रा बे तालाकनि सायाव सुप्रिम कर्टआव केस होबाय थादों दा सुप्रिम कर्टआ बिनि फाइनाल दाबो खालामनो हायाखै नै दाखालिबाव खालामदोंमोन नाथाय इन्डियाननि मुस्लिम बारघन्टाया आखु बेखौ मा होनदों काउन्टार केस होननानै दोनफिनदों बेबायदि दिनै साइन्टिफिक मुगायावबो बिसोर बिदि हिन्जावफ्रा नासयजादों खिन्थु बर'फ्रा नासयजायाखै बेखायनो जोङो बे मन'ग्लाबनाय बे मेटालिस्टिक बुस्थुबादि जुगाव थांनानै थानो थाखाय जोङो दिनै गोनोखोनि सायाव सोनारनो गोनां जादों फारफ्रोमबो खेत्रआवनो दिनै जों गोदो दंफांनि थावजों अर सुनानै हरखौ स्रां खालामदोंमोन दिनै जों इलेक्ट्रिक कारेन्ट सलार सिस्टेम जादों माने ओरैबायदि ट्रेना खारदों साइन्सआ गाबोननो बेलेग समफोरनो बेलेग एकदम बेलेग जालांगासिनो दङ दा बेलेग जालांनो थांनायाव जों जुदि मानबायनांगौ जादोंब्ला आं दहाय बुंदों एकदम सोलोंथाइ बेनि उनाव जोंना रांखान्थि बिनि उनाव जोंहा ससियेलनि सायाव जों जुदि बर' गामिफ्राव थानानै दाबो आगोलनि बिदि दानिफ्राय 30 बोसोर बा 40 बोसोरनि खोथाखौ गोसोखां टंलायाव हयथ' बे मानसिगिरि बा माननिगिरि गामिया शुक्रबारै बाजार जायोमोन बेयाव माइरं बा थिंनि लांगोन बा सोरबा माइ थिंनि लांनानै फानहैगोन फाननायनि उनाव बे मालिकआ मा खालामगोन बथल थाइब्रै थाइबासो लांखागोन जानाय थावनि थाइसे नारेंखल थावनि थाइसे केरासिननि बथल थाइसे आरो माबा माबि सोनाय बथल फारसेथिं मना बावखायाव फारसेथिं बथल हाथाय गंसे फैनानै हाथायनिफ्राय फैयोब्ला लामायाव बथल थाइब्रै थाइबाथाय टिं टां गाबनानै सोगोमबोयोमोन बे जुगा दा गैला दा बे जुगा नोंहा न'आव बे सिख्ला बारबानो दखान दोङो बाय मा दोङो अब्ला बेसेबां चेन्ज जाखो समाजा आरो बे चेन्ज जानाय समाजजों नों गोरोबफानो रोंनांगोन बेखायनो सामाजिक भाबै नों सांग्रां जानो हानांगोन सामाजिक भाबै मारै सांग्रां जानो हानांगोन दिनै ग्लबेलाइजेसन मुगानि थाखाय मन'ग्लाबनाय मुगानि थाखाय बुस्थुबादि मुगानि थाखाय गोदान माल दिहुननायनि थाखाय जोंनि समाजाव मोजांनि सोलाय जोङो मोजां बाहायनो रोङियाव गाज्रि जादों दिनै हिन्जावफ्रा एसे हौवाया साख्रि मावदों
गथ'खौ गामिनि स्कुलाव फरायहोबा गाज्रि जागोन होननानै इंलिश मिडियाम टाउनाव स्कुलाव हरदों। स्कुलाव लांलाय लाबोलाय साइकेलजों खालामदों। मालाया सोरबा सासेया स्कुटि बायनाय नुजेनबाय। उनाव हौवाखौ आंबो बुंबाय जोंहाबो स्कुटि नांसिगौ, हौवानि दरमाहाया जानायथिं थोस्लाबा, उपाय गैया धार धुर खालामनानै बायना होबाय। गथ'खौ लांलाय लाबोलाय खालामबाय। गथ'खौ लांलाय लाबोलाय खालामनाय लोगो लोगो स्कुटिया ओरैनो खारा, थाव बायनांबाय थाबाय। थाव बायै बिसोर मा जाखो, सोरबा सोरबा लोगो मोनलायनानै जों बिसोरनि आखल आखुफ्रा हयथ' बोरैबा जालांबाय। बे बोरैबा जालांनाया गामियाव रिंखाव फैबाय, आमखानि हिनजावा बे रोखोम बिदि गथ' लांनायाव बिदि दावराव जादों, बिदि माबा बदनाम जादों। लोगो लोगो गामियाव मोनसे दावराव सृष्टि जाबाय, रायलायनाय सृष्टि जाबाय। ओमफ्राय गामिनि जा परिबेस, बे परिबेसआ धंस जाबाय। ग्रोम ग्रोम बाथौ आर'ज जायोमोन, बै दिनखालि बैनि पार्टि जालायनानै मंगलबाराव आरजआव फैलाया जाबाय। बेबायदि माखासे सामाजिक भाबेबो जों मा मिलायना थानो रोङैयाव, साइन्टिफिकनि बुस्थुफोरजों, गोनोखोनि मालफोरजों, थासारिजों गोरोबफानो रोङैयाव जों ससियेल भाबे, सामाजिक भाबेबाबो जों मा जादों, बेराफारसे जोंहा धंस जालांदों। दिनै जोङो हारिमु फारसेयावबो नाय, 4 नम्बराव दिनै जों हारिमुआव दिनै जोङो खुन्दुं लुनायनि बे जुग नंला, नंगौ। हाथायाव खुन्दुं बायनानै मोनो, दानानै गाननांगौ। नाथाय दिनै जोङो बे टाइमखौ होला। जों दिनै मा खालामदों, इसानसालिखौ जावफुनानै बान्दार खनासे दोननानै